देहाया नों जुदि खस्थ' खालामाबा बे देहाया थिग जाया बे खेला गेलेनाया गावनि माने बोलोखौ बाहायनाय मेलेमखौ बुङोब्ला जोंनि सालबारि साब डिभिजनाव गासै 8टा बेहाय साब डिभिजन माने आनसलिकफोर थागोन दा नोंथांमोननि जाय गेलेगिरि बिथांमोना देरहानो हागोन दखराफोरा जायखौ साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'गोन जेननायनि गेजेरावबो बिथांमोनखौ लानानै साब डिभिजन लेभेलाव आरो फिन खेबसे गेलेनाय जाबावगोन आरो साब डिभिजन लेभेलाव जोंहा मोनथाम साब डिभिजन लेभेलाव जागोन दा बिनि थाखायनो खावलायगोन नोंथांमोना जाहाथे गोसो होनानै गेलेयो जेननाय देरहानाया खेलायाव थाखायो नाथाय गावनि रोंगौथिखौ गुदि देखायनो हानायासो देरहासारनायसिन बेखौ नोजोर होनांगोन बयबोबा सोरबा गल सेजाबायनो गल जाबायनो बेहाय गोसोखौ सिफायनांगौनि गोनांथि गैया नों बेसे रोंगौ सोर माबायदि जोनो रोंगौ सोर माबायदि बलखौ लानो रोंगौ आरो बेखौ रोंगौथिखौ जि दिन्थिनाय बेनो गुदि जागोन बे दिनैनि जि हाबाफारि लाबाय थादों बे हाबाफारियाव बेजों लोगोसे जोंनि जाखांफुनाय Ugo, bisa bol kenai. Bola naik beta. Arah kayak aku bertiga. Juga lambo. Udah hop. Baik. Bola kenor, bisa. Offside. Bola horiza. Bisa bola. Offside itu mana? Offside itu. Oh, master. Offside. Tuh, ulang bola. Bola ulang. Ek tulang tar. Jujur. Nunggu masih na. Oh, masih na dia. Hei, ibu jujur tu. Hei. La. Heret. Hei. Bang, mau pulang woi. Jujur, masih na. Jujur. Tobla dia. Nanti tangbo tu. Tobla. Itu oleh mabrik di sini. Turun nih sih. Bol kena naom, mugu. Oh, masita. Hari ini. Ma yêu thằng này nữa, ma ông cái nào? Anh thằng kia nhiều. Ấy không biết mà luôn rồi, ý mà chỉ cần ma, una ơi, ma ơi, nâng cái này kia đâu bữa khác đi không bunuh kok.
नों आवगायलाना बेगल' दा बेग थाम खाब्रैखौ दिबा सिगां आवगायना हो मोनदों मा ला ला मोनदों मा बासा जुदो मा बेग जा बेग स्पिड रोङा नामा गेलेनो बल ओइ गुमा मा गेलेनो रोङा आरे लाहै बल रावबो गैया बल लाहै नोंना ओइ माबोरै गेलेदों जिखिनि मानसि दं नोङो ओइ माबोरै गेलेदों जिखिनि मानसि दं नोङो ओइ नङासैलाय नुबै निहाल मियाल आवगायना नों इखौनियाव थानाय आरो ओजों थांनाङा दब्ला मोजां ला होसै आवगायला बलियो ए ओइ दब्ला बार'था ओंखार थांब' गिनाङा इखौ बार रोंगानि थगायबाथाय गिदिर होयो फास नालाय गिदो बिनि फास नालाय गिदिर होनसिया आजि बर थाना भय करसि ओइ गादसा ओइ दब्ला गादसा ओइ गायदारा बयथुबो मोजां गेलेयो मियालै लंजो ओइ माजो मान दिना गया माजो नोंनो दोन मोनदों मिया ओइ बि मोनसे गं बलखौ नायबाय मोनसे गं आइथेफोर मोनसे गंस्रो आवगायना अरथा दब्ला रेडि ओइ दब्ला आवगायना दब्लालै थांगौ इनै दहायनो लागे जवारि साफलना हमनो रोंनांगोन होननानै ओइ माबायदि दिनखौलाय माबायदि गिनाङाबो गिनाङा ओ दब्ला कर्नार गेले